खुलुमबाय बयखौबो दा जोंखौ बेसेबांनाखि बेंगलरनिफ्राय फैदों बिसोरखौ कर'ना टेस्ट खालामगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन आं दिन्थिगोन नोंथांलांगासिनो दं बैथिं बै न'आव नुहरनो हागोन खाथियाव खेबहोगोन ना खेबहोआथाय र' आं बे केमेरा नोंथांमोननो देखायनि र' माथो गस्ला जोबना लाखियो नायजाखांबायबो गन्थं अरायबानो सोखाय जाहैदों नो माबायदि मोनो खोन्थालाय जोद्रायबा आलौवो माथो गजोबना लाखियो खुगायावबो थै दा आंनि नाम्बार फैथ'वाखै आरो गन्थं ब्रेल' हगाय आरो एसे सोमोलायबावो ओइ बिथाङा जोंनिया टेस्ट खालामखांबायनो आं मोनाखै दाबो गन्थङाव ओरै थ्रोबबानो सोखायो खुगायावबो ओरै थ्रोबबानो सोखायो नुनानै मानसिफोरनिखौ नुनानै मोदैसो गलायबाय आङो गासैखौबो खालामजोबगोन माखासे जाखांबाय ओरै थानाय मानसिफ्रा दंबावो फालोसे होननाय सेंग्राफ्रा ओरैहाय आंनिथ' नाम्बारा लास्टआवसो नुगोन आं बेखौ आरो नैबे नुनायखिनि मानसिया खालामजोबोब्लासो आंनि नाम्बार फैगोन दा जाथ'वा आंनि क्वारेन्टाइन सिटखौबो आं नोंसोरनो देखायगोन दा माखासे बेयाव जासिगोन आरो माखासे बयबा बिजनिनिखौ बिजनियाव लांसिगोन जाहैदों ओमफ्राय बैयाव लांगोन काजलगावआव माखासे लांगोन दा जोंखौ बहाय दोनो दा मिथिथ'वा दा कर'ना टेस्ट खालामग्रोदों जोंखौ बहाय
खाथियाव खेबोमोनब्ला लाइन दंजोबो हनै नायनो हागोन नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन देखायगोन एसेनो खाथियावथ' देखायनो हानाय नंला एसे गोजाननिफ्रायबाबो नोंथांमोननो देखायगोन आरो नायलांबाय थादो ना होमबा